एसे मिथिखागौ दा ना मिथिया मिथिगौ दा ओरै बाबुना जोहोलावफ्रा मिथियो सोरबा खोनाफेरथारि दं नामा रबार्ट रेक्सआ सोर सानडे स्कुलाव माबोरै जाया खोनाफेरथारि दं नामा बेबादि आखाइ दैखोलायदो खोनाफेरैथ' गैखा ओरैलाय नानिमोनालाय खोनाफेरै गैखा आखाइ थिखाखै माने खोनाफेरै गैखा आरोखि खोनाजोबखानायखा आंखौ फोथायगोन आरो ओमफ्राय गोसोआव दंजोबखायो गोसोआव दंजोबखायो होमब्लाबो आं जास्ट बेकग्राउन्डखौ लानानै आं एसे बुंलांगोन नाथाय आं मोनसे बाइबेल पद आङो फरायग्रोनि बोसोन बिजाबनि 19 बेनि 8 पद Proverbs 19 verse 8 बाइबेल दङब्ला होननानै नायफादो आरो मोजाङै खोनासंलांदो बेयाव बुंदोङो बोसोन बिजाब 19नि 8 पदआव हानायमानिखौ सोलोंनानै गावखौनो अनदो नोङो गावनि सोलोंनायखौ गोसोआव लाफ्लाय नोंहा उन्नति जागोन आं खेबसे फरायबाय हानायमानिखौ सोलोंनानै गावखौनो अनदो नोङो गावनि सोलोंनायखौ गोसोआव लाफ्लायदो नोंहा उन्नति जागोन एसे मोजां बाथ्रा ना एसे मोजां बाथ्रा नाथाय सोलोङाब्ला बेनि उल्था जागोन सोलोंब्ला उन्नति जागोन होनदों नाथाय सोलोङाब्ला आङो सानो उल्था जागोन मानोना जिसुआ बुंदोंना मोनसे जायगायावहाय बी वाइज एज सार्पेन्ट but innocent as dove जिबौ बादि सालाक जा फारौ बादि गुरै जा जिबौआ माबादि सालाक बे जिबौआ एक्सुवेलि माखौ जिबौ होनदों जिसुआलाय माखौ जिबौ होनदों जिसुआलाय बे असे जिबौखौनो होनदों ना माबा दं जोलावफोर माबा दं नामा ना मा होनलाय बै मा होनो बे असे जिबौजों दा थाबलाबायग्रा जिबौखौ होनदों ना मा जिबौ माबादि जिनिसखौ होनदों बर'आव जिबौ होनदों खिन्थु इंलिसाव माबा सार्पेन्ट होनदों माबा स्नेक होनदों गुबुन गुबुन बाहायदों इंलिसावहाय नाथाय बर'आव जिबौखौनो होनखादों जिबौ बादि सालाक जा आरो दाउथु बादि बा फारौ बादि गुरै जा माथाय 10नि सल'आवहाय जों बेखौ मोजां स्टाडि खालामोब्ला जों मोननो हायो आरो जिबौ माने गाज्रि सैतान जों सैतान गाज्रि लुसिफारखौ इसोरा बयनिख्रुइ गियानिसिन गावनि एसेल'हायसिन दादों इसोरा लुसिफारखौ गावनिफ्राय एसेल'हायसिन दादों गियानिसिन दादों गोरोंसिन दादों महर गोसासिन दादों साबसिन दादों बिजौ आरो गासैबो वारशिप आरो गासै बिबान मानिखौ सैतान बिराद मिउजिक गोरों सैतान इसोरखौ गोजोन होनो हानायनि ब्लेसिंस एन्ड गिफ्ट्सखौ इसोरा बेनो होदोंमोन सैताननो नाथाय मा खालामदों बेखौ लानानै दुगा जादों सैताना नाथाय इसोरजों दुगाया बियो थाफानो हाया दुगाजों इसोरजों बियो मोननैजों गोरोबफानो हाया बेखायनो बियो गुबुन जादों दा जोङो नायनि जोंनो माबोरैहाय रबार्ट रेक्सआ सानडे स्कुलखौ माबायदि कन्डिसनाव बियो मा होनो सानडे स्कुलखौ फसंनो गोनां जाया माबादि कन्डिसनमोन बै समावहाय आङो दसे बेनिफ्राय बुंग्रोनि बेनिफ्राय आङो टाइमाथ' जाखाबाय दाहाय जोङो एसेखौ सोलोंगोन
रबार्ट रेक्स होननायखौ जों मिथिखागौ बे 14 तारिख सेप्टेम्बर 1735 बबेबा लेखायाव 35 होनदों बबेबा लेखायाव 36 होनदों 14 सेप्टेम्बर 1735 आव बिथाङा जोनोम जादों मोनसे जायगायाव बे जाबाय ग्लुचेस्टार होननाय जायगायाव बिथाङा जोनोम मोनदों 1735 14 सेप्टेम्बरावहाय आरो बियो देरलांदों बिनि बिफाया मोनसे पेपारनि रिपर्ट खालामग्रा मोनसे साफायनानै पेपार दिहुनग्रा जार्नाल दिहुनग्रानि बिफा मालिकमोन दिहुनोमोन बिफाया आरो बे समावहाय गथै इंलेन्डआवनो बिराद माने गोरिब जोबमोन बहुत गोरिब आरो बे समा थाग थिग इन्डास्ट्रियेल रिभलुसन जायफ्रा कलेजाव फरायबाय इन्डास्ट्रियेल रिभलुसननि सोमोन्दैहाय मिथिगोन इन्डास्ट्रियेल रिभलुसननि टाइममोन बे समा माने मेसिन दिहुननायनि सम ओमफ्राय मेसिन दिहुनब्ला मास प्रडाक्सन बुरजा बुरजा माने मा होनो बेसादफोरखौ दिहुननो हानाय सि जोम दिहुननाय बायदिसिना बासन बर्तन माबा माबि इन्डास्ट्रियेल रिभलुसननि टाइम थाग थिग बे समावहाय सौग्रावदों रबार्ट रेक्सआ आरो बेनिफ्राय बे समावहाय मिशनारि मुभमेन्टनिबो जागायजेननाय मिशनारि मुभमेन्टनिबो फुरा जानाय जन वेस्लिया बे समाव फुल इंलेन्डखौ गराय गाखो प्रसार खालामदों इसोरनि बाथ्राखौ मार्टिन लुथारनि उनाव उनथ' नङा बिसोरो अलमस्ट सेम मार्टिन लुथारनि आइडियाखौ लानानै जन वेस्लिया हल इंलेन्डआवनो गराय गाखोनानै प्रसार खालामदों आरो बे जन वेस्लिया बे रबार्ट रेक्सनि न'खरजों बिराद खाथि सोमोन्दो दङमोननो बिसिनाव थांबाय थायोमोन रबार्ट रेक्स मोननाव मानोना बे ओनसोलाव माने बे जायगायाव जे जायगायावहाय रबार्ट रेक्सआ जोनोम जादों बे जायगायाव बिसोरहा मोनसे परिचय दङमोन मानो होनोबा बै समनि जार्नालखौ साफायनानै प्रत्येक ब्रिटेनावनो प्रत्येक माबायावनो बिसोरो निउज साप्लाइ खालामो गोबां न'खरा रबार्ट रेक्सनि गोबां मानसिफ्रा रबार्ट रेक्सनि न'खरखौ मिथिगौमोन माने लिरनानै बिसोरो माने पेपाराव लिरनानै बिसोरो बयनोबो मिथियो बे समावथ' टिभिबो गैया जेबो गैया मिडिया गैया बे समावहाय बे जार्नाल लिरनायानोसै निउस पेपार बादि आरो जार्नाल सप्ताहिक नङाब्ला मान्थलि नैबे रोखोमनि लिरोमोन गोदो दानि बादि दैलि नङा खिन्थु गोदोनिया सप्ताहिक बेबादिल' दंमोन आरो बेबादि साफायग्रामोन रबार्ट रेक्सनि बिफाया बिफानि नामखौ रबार्ट रेक्स एल्डार होननानै बुङो खिन्थु बेबादिजोंनो जन वेस्लियाबो आरो बिनि लोगोफोर माखासे दंबावो बिसोरो सम सम बिसिनियाव फैबाय थायोमोन माबामोन रबार्ट रेक्स नाथाय बियो जेब्ला देरो 1757 आवहाय बिनि बिफाया हरखाब थैयो अब्ला बेबो एसे बिफाजों लोगो लाफाग्रा जाखाबायमोन खामानियावहाय बिफानि खामानियावहाय हेफाजाब होग्रा जाखाबायमोन रबार्ट रेक्सआ बिदिनो प्रिन्टिं खालामनाय बायदिसिना एडिटिं खालामनाय बे लिरनांगौ बिदियावहाय बिफाखौ हेफाजाब होनो हानाय जाखाबायमोन 35 to 57 आथ' लिरखासै दा 1757 आव बिफाया एकदम हरखाब थैदों ओमफ्राय थैबाय नालाय उफायथ' गैला बिनि फंबायफोर बिनानावफोरखौ नायनांगौ न'खरखौ नायनांगौ बिनि खर'आव फैबाय आरो बिनि खर'आव फैदों अब्ला बियो प्रेस दं गावसिनि जिथु प्रेस प्रिन्टिं प्रेस दं बेखौ बेनो माने गासैखौबो नायजोब्बाय आरो गासैखौबो खालामबाय लोगो लानानै 1757 आव बिफाया थैदों आरो नाथाय जेब्ला बिफाया थैयो गासै दायित्वआ गावनि आखाइयाव फैयो
एकदम गोसो होनानै मावदों बियो बे समाव फिलान्थ्रपिस्ट ससियेल वार्कार होननानै ओरैनो जेनेरेलि बुंनाय जायो ससियेल वार्कार थारमाने गुबुन मानसिफोरखौ हेफाजाब होनो सोरबा निदानाव गोग्लैनानै दं नामा सोरबा खैफोदाव गोग्लैनानै दं नामा सोरबा माबा जानानै दं नामा बेफोरखौ हेफाजाब होनो जोबोद मोजां मोनो स्पेसियेलि जेलाव थांनानै नायनो आरो जेलनि परिबेसखौ आरो जेलनि एनभाइरनमेन्टखौ सोलायनो बेहा जोबोद गोसो दंमोन मानो होनोबा बै समाव बिराद गाज्रिथारमोन जेलनि अबस्थाया बिराद गाज्रिमोन आरो बेनिफ्राय मानसिफ्रा गोरिब जोबमोन ना बेखायनो जेब्ला इन्डास्ट्रियेल रिभलुसन जायो गामिनिफ्राय नोगोराव फैजोबदों आरोखि गोबां मानसिफ्रा माइग्रेट जादों गामिनिफ्राय नोगोराव टाउनाव सिटियाव थांजोबदों खामानि हाजिरा बिसोरो 12 घन्टा मावनांगौमोन खामानिया खुनुरुखुम 12 घन्टा बेनिफ्राय देवबारावहाय सुटि मोनो 12 घन्टा खामानि मावनांगौ जों बेसेबां खामानि मावो दा सरकारनि माथो 8 घन्टा ओमफ्राय स्टुडेन्टफ्रा बेसे गोबाव फरायनांगौ सोरबा IAS टपार्सफ्रा होनो 18 घन्टा फरायदों सोरबा गिदिर मानसिफ्रा एडभाइस होयो 15निफ्राय 18 घन्टा फरायनांगौ स्टुडेन्टफ्रा सोलोंग्राफ्रा माने सिखाया जेसेनो उनो गोबाव जायो आंहा गंसे सिखा खंखाइ दंलायो आरो माब्लाबा सम मोनब्ला आङो ओरैनो एफा हाग्रा एवसोरलाबायो एकदम मोनबाय थानो मोजां मोनो आरो एसे उननानै एसे हाग्रा एवनानै एसे बुद्रा जाबाथाय बोलोआ बारा नांसिनो हाग्रा एवनो जाला गांसोफ्रा जला धार गोबाव जानाय मोनबाय थानो मोजां मोनो ओमफ्राय सिखाखौ ओमफ्राय दानब्ला थबस्र' जथारजोबोलै जानोसै नैबेबादिनो जों सोलोंग्रा मानसिफोरा नाथाय सोरबा बहुद सालाक मानसि दं दै कलेजाव सासे मानसि दङमोन बियो हस्टेलाव थायो आं बावबाय बे बहानि मोनथाय बावबाय क'क्राझार कलेजाव दै गभर्नमेन्ट कलेजाव सासे गोलाव दङ हस्टेलाव थायो बे मानसिया ओरैबादिमोनलाय माब्ला फरायो रावबो मिथिया नुवा खिन्थु एग्जामाव टप जानानै फैयो नुवा रावबो बिनि फरायनायखौ नुवा बहा हस्टेलावथ' लोगोफ्रा थादेरखायोना रुममेट्स थायो मिथिया रावबो बिनि फरायनाय सानफ्रोमबो सोरांबाथाय मानसिया बाहेरायाव न'आव गैया हस्टेलाव थाया ओरैबादि सालाक फात्ताखौनो मोनखाया बोरै फार्स्ट डिभिजन फैयो रावबो हमनो हाया सानसेखालि सासे मानसिया नायखोमागोन आरोखि 9टायावसो फैखायो न'आव रुमावहाय खिन्थु हस्टेलावथ' माबा दङ मा होनो नियम दङ टाइम दङ गभर्नमेन्ट हस्टेलाव दा 6टाथाय आं मिथिला सिगां 5टा ना 6टायाव हाबथारनांगौ खिन्थु हाबा बियो कलेजनि लेक्सारारफ्राबो जेबो होननो हाया 9टा गाहामावसो रावबो नुवा सानसेखालि सासे मानसिया बेखौ खेल खालामनोसै आरो ओरैबादि सालाक बियो 9टायाव फैबाय दा 9टायाव फैब्लाथ' मानसिफ्रा 9टायावब्ला ओरै एसे फरायनानै 10टा 11टायावबाथाय नुयो 9टायाव फैनानैसो बियो ओंखाम संगोन माबा जागोन आथिं सुगोन दुगैगोन माबागोन 12टा जाहैगोन जेब्ला 12टा जायो गोजां बोथोरावथ' मोजांथार लेबा ग्लोब गाखोबाय सिङाव फिसा टर्च सिबनानै बे लेखा रावबो नुवा 1 घन्टा फरायबाय फाक्का बे गोसोआव थाबाय जेबो डिस्टार्ब गैला नालाय लेबा ग्लोब गाखोनोसै हान्थु फरायनानै फरायनोसै नैबेबादि सालाक मानसिफोरबो दङ बिराद सालाकमोन टप फैयोमोन बे कलेजाव बयनिबो बांसिन मार्कस लायोमोन गोदोथ' फार्स्ट पेपार सेकेन्ड पेपार थार्ड पेपार माबा माबि दंलायलायोमोन थेवब्लाबो बियो फार्स्ट डिभिजन जायो खिन्थु सानाव नुवा बा फरायनांगौ टाइमफोरखौ जों जे टाइमाव जों फरायनांगौ गेलेनांगौ माबा खालामनांगौ बे टाइमाव बेखौ नुनाय नङा आरो दा बै समाव खामानि मावनांगौ 12टा
ओमफ्राय आं दहायनो खोन्थाबाय जेलनि अबस्थाया मोजां नङामोन बिराद जेल जायोमोन गोदो गोरिब नालाय गोरिबखायनो मा खालामो सिखाव खावो मानसि सिथारो माने खुनु मरेल बा मोजां होननायखौनो मोननो जोबोद गोब्राबमोन लेबार बादि आरो बाहायजायोमोनबो लेबार बादि बाहायजायोमोन बेनिफ्राय रबार्ट ड्रेक्सआ नैबेबादि अबस्थायावहाय सानडे स्कुलखौ फसंदों जेराव ल' एन्ड अर्डारानो जेबो खामानि होखाया आयेन कानुना जेबो खामानि होआमोन गथ'फोराबो 12 घन्टा खामानि मावनांगौ गथ'फोर नै बे बाबुमोन बादि नानिमोन बादि बिसोरबो 12 घन्टा फेक्टरियाव खामानि मावोमोन ने बिमा बिफायाथ' खामानि मावो आरो सोरनिबा बिमा बिफाया एकदम गोरिबजोंनो थैलांबाय गैला जेबो राहा गैला बिसिनि जोबनाया मामोननो जेलाबो ओरैबादि मोननो एकदम लेथ्रा मोनसेबो हाइजेनिक होननाय गैया एखेबारे जोबथा लेथ्रा बावनो हिनजावफोरबो थायो हौवाफोरबो थायो बेखौनो बावनो गथ'फोरखौबो दोनो गासिबो ओरैबादि गाज्रि माने रबार्ट ड्रेक्सआ जेलाव थांनानै जोबोद दुखु मोनहैयोमोन हाबाब जुनारनिफ्रायबो गाज्रिसिन जिब जुनारफोरनिफ्रायबो गाज्रिसिन नैबेबादि अबस्थामोन सानडे स्कुलनि गायसननायनि बेकग्राउन्डआ दुखु मोनदों बेनिफ्राय बेखायनो बियो 1780 जुलाइ दानमोन बियो 1780आव बियो थिग खालामदों आङो मोनसे खायदा खालामनोसै बै गथ'फोरखौ फोरोंनो गिदिरफोरखौथ' हाखालिया बिसोरथ' राखाबाय बिसोरखौ नोङो खेंफिननो हालिया बिसोरखौ लाब गैखाला ओंखायनो आङो गथ'फोरनि थाखाय सिन्था खालामनोसै होननानै रबार्ट ड्रेक्सआ बिराद गोथौ सिन्था खालामनानै बियो सानडे स्कुलखौ बा बिसोरनि थाखायथ' गुबुन दिनाव सम गैया फुंनि 6टानिफ्राय बेलासिनि 6टासिम बिसोर खामानि मावनांगौ न'आव फैब्लाय बेनिफ्राय लाइफआ जोबोद गाज्रि निसा बुस्थु फेग्रा मुवा गाज्रि सोदोब मोनसेबो मोजां गैया बेबायदि दाबो जोङो बहाबा थाङोब्ला नुनो मोनो बबेबा देशआव राव बाहायनाया माने लेंगुवेजआनो गैखा मादार टां होननानै बुङो बिमानि राव गाज्रि रावल' बाहायो दासिमबो दं बबेबा जायगायाव इभेन जोंबो साबधान जाया नाथाय बाइबेला बुंदों निस्ला बाथ्रा निस्ला राव फंफ्रोमनिबो हिसाब होनांगौ दा निस्ला राव फंफ्रोमनिबो जोङो हिसाब होनो नांगोन उन्दुनो ओंखारबाय ना जोलावफोर उन्दुनो ओंखारबाय इन्टारेस्ट नङालै ने आं मेथाइसो दोंसे खनगानोसै नामा नै मेथाइ दोंसे खनफिनोलै होनबालाय खोथा जाखोथाय बारबायसो नामा टाइमा गुसुंल' दे उन्दै नानि बाबुमोननि थाखाय मामोनथाय आं बावलायलांबायलै फट'खौबो जायखिया मोनसे नट होलाय जागोन बेखौनो दे जियाव दा जागोन बुंखामोन दां मा होनोथाय आं माबाखौ फोरोङालै मा होनो बिटखौबो आं रोङा बांद्राय बै अख्राङाव बिरबायनाय दाउफोरालाय बेसे समायना आखाइ खबनाय होदे गसंग्लांनो गोसोबा गसंग्लां आरो बै अख्राङाव बिरबायनाय दाउफोरालाय बेसे समायना
बै दैयावलाय दावबायनाय नाफोरालाय बेसे समायना बै अख्राङाव बिरबायनाय दाउफोरालाय बेसे समायना बै दैयावलाय दावबायनाय नाफोरालाय बेसे समायना सोरजिदों इसोराना मिथिंगाखौ नायाबो बिराद समायना गोजा गोजा फुख्रियाव दोनलायलायो दाउसिनफ्रा समायना खेबसेबाव दे बै अख्राङाव बिरबायनाय दाउफोरालाय बेसे समायना बै दैयावलाय दावबायनाय नाफोरालाय बेसे समायना बै अख्राङाव बिरबायनाय दाउफोरालाय बेसे समायना बै दैयावलाय दावबायनाय नाफोरालाय बेसे समायना बेफोर गासैनिख्रुइबो साबसिन हामसिन इसोरा समायना जोंखौ सोरजिबाय बेफोर गासैनिख्रुइबो साबसिन हामसिन आरोबाव समायना इसोरा जोंखौ सोरजिबाय बै अख्राङाव बिरबायनाय दाउफोरालाय बेसे समायना बै दैयावलाय नाफोरालाय बेसे समायना बै अख्राङाव बिरबायनाय दाउफोरालाय बेसे समायना बै दैयावलाय दावबायनाय नाफोरालाय बेसे समायना बै मानासाव थांब्ला गिदिर गिदिर ना नुयोना एकदम नायबाय थाथावथार आरो आंहा फुख्रि दङ दाबो दङ आरो खिन्थु दा नाया दोनब्लाबो बांद्राय देरलिया फुख्रिखौ साबनांसिगौ गोदो ओरैनो गिदिर गिदिर 2 केजि 3 केजि 5 केजि गाहामनाय ना थायोमोन आरो गामिनि मानसिफ्रा ज' थांनानै बे ना दावनायखौनो गांसो हैनानै नायोमोन बिराद समायना नुयोमोन आरो स्रं गिदिर गिदिरनो खिन्थु दा फुख्रिया बोरायबाय नालाय खांख्राइ हाबबाय जिबौ हाबबाय बायदिसिना एम्फौ एनला हाबबाय दैया लेथ्रा जाबाय नाया देरलिया जोंनि जिबनावबो हाबो दा खांख्राइ हाबो सियाल सिन्थायानो खुरहैयो आंनि फुख्रियाव सियाला गुदुं गुवार मानसियानो हाबजालायनाय फबनानै खोमानो खुरनानै थाहैखोमायो माब्ला थायो बेनिफ्राय खांख्राइफ्रा ओरैबायदि खालामो गुवार गुदुं खुफ्लंसै नाया ब्ल' थांजोबसै बिदि जायो खुफ्लंखायो सैताना जोंनि जिउ जोंनि बान्दोखौ जिउनि बान्दोखौ जावफ्लंखायो गाज्रि आं दहाय मा कुइसन खालामामोनलाय फार्स्टआवहाय मा कुइसन खालामामोनलाय आं गोसोआव दं बुंहरदो एसे फार्स्टआव आं मा कुइसन खालामामोनलाय जिसुआ नै जोंना पास्टरा बुंहरलै आं पास्टरा बुंनायखाय ओरैहाय खोनादोंना खोनायाखैथाय गोसोआव गैखाला मानसिफ्रा ने आङो गोसोखांफिनदों गासै बुहुमनि थाखाय जिसुआ थैखाबाय पापखौ सुस्रांखाबाय दालाय मानो थैखाथाखा पाप दंबावो जोंलाय मानो खृष्टान जाखाबायना बाप्तिस्मा लाखाबाय माब्रैथो जोंनावलाय पाप थाबावखो सासे मानसिया ओरैबायदि रुजुदों आरो दखानाव मोजां साबोन होयोदा माबा डग साबोननो आंनोबो दुगैनो डग साबोन होफैदेरथारदों डग ना डाब ना मा होनो ना डाब साबोन दं लाक्स साबोन दं रेक्सना दं पाल्मलिभ दं माबा माबि साबोन दं दखानावनो दोनबाय थाब्ला जों साफा जागोनसै दखानावनो दोनबाय थायोब्ला नङाबा बायनानै लाबोनानै न'आव दोनफैयोब्ला साफा जागोन दुगैनांगौ दा फुनांगौ साफोनखौ फेंफोना जागोन दै लोगोनब्लासो साफा जागोन
जोंबो बेबायदिनो जिसुनि थैयाव दुगैयाब्ला जिसुखौ जोङो जोंनि बासायग्रा होनाब्ला थाबा खारा नैरैबादि जेल जानायमोन जों फाबाव गोग्लैनाय समाव फाबाव थानाय समाव जोङो जेलाव थानायमोन बै रबार्ट ब्रेक्सआ जेरै जेलखौ फोसाबनो नागिरदों बेबादि जोंनि जिउआबो जेलाव दङमोन सैताना जेलाव सोनानै दोनो नाथाय जेब्ला जिसुआ फैयो जोंनि थाखाय थैयो जेलनिफ्राय जोंखौ सख'दों जेलाव गैबावला जोङो पापनि बान्दोआव गैबावला जोङो पापनि बान्दोखौ जिसुआ देफ्लंफैबाय खांख्राइ खुख्लुंनाय बायदि खुख्लुंफैबाय मा जाखो हगारबाय जेब्ला बै बङाइगावआव नङाब्ला चिराङावहाय जेल जानानै जोबजानानै गयो गखांनायनि फराय पुलिसफ्रा न'आव दोनफैयोसै दोनफैयो आं नुफेराखै हो गावनो फैनांगौ नङाब्ला न'नि मानसिया लायनांगौ थारमाने गावनो फैनांगौ अर्थात जिसुआ जोंनो सख'नायखौ होबाय बे सख'नायखौ लायै नाजावै जिसुनियाव फैयैया बे नों आरो आंनि सायाव डिपेन्ड There is no more sin but if you and I come to him then only we will receive his blessing आरो जोंनियाव जेबो पाप थानाय नै बेबादि जोंनि जिउआव रबार्ट ब्रेक्सआ जेलाव थाङोमोन प्रत्येक सप्तायाव थाङोमोन बै समनि जेलनि अबस्थाखौ आं खोन्थाबाय गथ'फोरनि अबस्थाखौ 12 घन्टा गथ'फ्रा खामानि मावनांगौमोन बन्डेड लेबार बादि गथ'फ्रा खामानि मावनांगौमोन जायनि फलाव बिसोरहा सोलोंनो मोननायनि जेबो खाबु गैया स्कुल गैया स्कुल फोरोंनो मोना जाम्बा जाम्बि बिसोरखौ बन्डेड लेबार बादि बे इन्डास्ट्रियेल रिभलिउसननि साइड इफेक्ट बे मोनसे बेनिखायनो रबार्ट ब्रेक्सआ दुखु मोनदों गिदिरफ्राथ' थांबाय गैखाला बे उन्दैफोरनि थाखाय आं माबा मोनसे खालामोब्ला निश्चय खामानि होथारगोन बिसोरखौ बोखांनो हायोब्ला जों आरो जोंनि हादरा मोजां जागोन इसोरा बोर होगोन बेनि खर'आव बिराद बेबायदि सिन्था खालामनानै 1780आवहाय जुलाइ दानाव बियो माने बे सानडे स्कुलखौहाय बियो गायसनो आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानदों जोङो दाहाय बेनिखायनो जोंनि थाखायबो जोङो सिन्था खालामहरनायनि मोनसे मुगा जोंनि मुगाया बेबादि नङा जेरै रबार्ट ब्रेक्सनि समावमोन बै समनि गथ'फोरमोन जों दा जोबोद मोजां बयबो अलमस्ट गासैबो इंलिश मिडियाम फरायनायनि गथ'फोर जोंनि गामिफ्राव दंसै मोजां स्कुलफ्राव दोनहैनो मोनजानाय जोङो होनो आरो जोङो बुङो जोंनि बेट्सखौ जोङो बुंनानै नायोब्ला आरो जोंनि एसे खर'नियाबो माने समस्याजों जोबथा समस्याजों जोङो फरायबोनो गोनां जादों जोबथा समस्या प्रथमनिफ्रायनो जोङो बर' आन्दलन लोगो मोनबोबाय फरायनाया मोजां जाखासै क्लास 4 निफ्राय आङो क्लास 5आव जेब्ला एम इ स्कुलाव गाखोनोसैमोन बे समावनो आन्दलन न' सावग्लुंनाय गावथारग्लुंनाय स्कुलबो गैया जेबो गैया फरायनाय गैया लेखा फरायनाय गैया जेबो गैया खस्थ' एम इआव गाखोबोबाय क्लास 5आव थांनानै क्लास 7, 8, 9 फरायबाय मेट्रिक फरिखा होनायनि होखाबायमोन मेट्रिक फरिखाल' होथारदोंमोन जेब्ला मेट्रिक फरिखा होयो दावराव जालांबाय खारलायबाय खुनुरुखुम 96 निफ्राय 97आवहाय बिदिनो गिलुं-गिलुङैनो फैलायबाय माबा साहा खोलानो दावराव गावजों गाव गावथारलायनाय हायार सेकेन्डारि फरायथारदों जायासै थाङै थुङै गावजों गाव नारा नाथा जोङो सेस जोबनायाव जोङो कलेजखौबो मोजां फरायनो हायाखिसै नाथाय आङो सानो बेबो मोनसे इसोरनि होनाय दिन इसोरनि दिन बेखायनो इसोरा मिथिगौ जोंनि जिबनखौ
इसोरा माब्रै मल्ड खालामदों जोङो जेरेमियाव नायोब्ला नुयो जोङो बै दो दाग्रानि बुंनाय रावखौ इसोरा दो दाग्रा जोङो हाब्रु बिसोर जोंनि जिबनखौ गावनि इच्छा बादि दायो इसोरासो जोंनि जिबनखौ गावनि इच्छा बादि दायो बेखायनो जोंनो जे इसोरा लामाखौ होगोन जेखौ सोलोंनो जेखौ जोङो थांखि लानानै सोलोंनो इच्छा जागोन नोंनि थांखि लानाया इसोरनि हामजा जानायब्ला बेयावनो इसोरा गोजोनगोन आरो नोंखौ बे लामाजों दैदेनलांगोन नोंखौ बे लामाजों दैदेनलांगोन रबार्ट रेक्सनि थांखियाबो मोजां जानायखाय इसोरा बेखौ बाहायदों बे नङा जे सानडे स्कुला रबार्ट रेक्सनि सिगां जायाखै होननानै हान्ना बल होननाय सासे हिनजाव दङमोन 1751 रबार्ट रेक्सआ माब्ला खालामदों 1780 1780आवसो रबार्ट रेक्सआ सानडे स्कुलखौ गावनि एलेकायाव गायसननानै मुभमेन्टआ जागायदों नाथाय बिनि सिगांनो हान्ना बल होननाया 1751 आवनो गायसनखादों 1751 आवनो गायसनदों खिन्थु बेहा बे रोखोमनि मोनसे प्लेटफर्म गैयैखाय जेनि गेजेरजों बे मुभमेन्टखौ प्रसार खालामनो हागोन बे मोनसे मा होनो खम जानायखाय रबार्ट रेक्सआ गावनो पेपाराव लिरोमोन नालाय जार्नालनि मालिकमोन बेखायनो बे पेपाराव लिरनानै गावनो प्रसार खालामदों नै बेबायदि नै बेवहाय बेनि मावनाया गोसारलांदों आरो इसोरनि बोरा दं बेखायनो बेनि थांखिया इसोरनि थांखिजों गोरोबनायखाय मानसि माहारिखौ आरो इसोरखौ गोजोन होनो हानाय आरो मानसि माहारिखौ सिबिनो गोजौआव दैखांनो हानाय मोनसे थांखि जानायखाय इसोरा रबार्ट रेक्सनि मावनायखौ बोर होदों गोबां मानसिफ्रा सानडे स्कुलजों अल इंलेन्डआनो सानडे स्कुलजों लोब्बा थादों आरो दिनै जोंनि भारत हादरावबो बेबायदिनो जादों माखासे बेकग्राउन्डफोरखौ आं दाहाय होबावगोन आङो मोनसेल' बाथ्राखौ आङो बुंबावनोसै बोसोन बिजाबनिनो सल' बेनि जिनिसखौल' आङो फरायनानै दोनो दाहाय जोङो ससे सोलोंसै बोसोन बिजाबनि सल' बेनि जेखौ नोङो सोलोंबाय गोसो होनानै नोङो बेखौ बिजिरनानै नायदो नोङो देरहागोन फोरबोखौ फोथाय नोंहा गोजोननाय जागोन फोरबोखौ फोथाय नोंहा गोजोननाय जागोन जोंहा गोजोननाय गैया संसाराव गोजोननाय गैया बिराद लेखा गोरों साइन्टिस्टफोर डक्टरफोर गोजोननाय गैया संसारा गोजोननायखौ होनो हाया मानोना संसाराव सैताननि गाज्रि बोलोआसो रुल खालामो संसारा जोंनो गोजोननायखौ होनो हाया नाथाय बाव बुंदों फोरबोखौ फोथायदो नोंहा गोजोननाय जागोन आरो सोलोंनायखौ मा होनो जेखौ सोलोंबाय गोसो होनानै नोङो बिजिरनानै नायदो नोङो देरहागोन जोङो देरहानो हायो जोङो देरहानो हायो नोंथांमोना 3 इडियट सिनेमाखौ नायबाय 3 आरो बेनिफ्राय तारे जमीन पर बेखौबो नायबाय 3 इडियट्सआव आमिर खाना एक्टरा मोनसे खोथा बुंदों Do not run after success. Do not run after success. But be excellent. Then success will run after you. आं बिराद मोजां मोनो बे मोनसे लेसनखौ साक्सेस जानायनि उन नोङो दाखारफा साक्सेस जायाबो जानानै दं मोनस्लाबखाया नोङो साक्सेस लानजायखौ मोननाय नङा मोसौआ खरा खरा दं सोरनाबा सोरनाबा मोनस्लाबखाया लानजायखौ लादो थाथ'बायो सानसेखालि सासे मानसिया ओमफ्राय आंना टाइमा बारा जाबाय एसे 2 मिनिटल' लानोसै सासे मानसिया गारि सिखायदों आरो मोसौ गारि जि खराथार बिनि मोसौआ जुरिस्लाबनानै लाना खारबाय बेर खारथारबाय गोसोबाबो मोना लामाया खंखाय गिदिंबाय सिदा हाखराव द्रप
बेनिखायनो नोङो साक्सेसनि उन दाखारफा साक्सेसखौ मोनस्लाबखाया नोङो नाथाय नों एक्सेलेन्ट जा साक्सेसआ नोंखौ होसोगोन जों एक्सेलेन्ट जों इसोरनि रावाव जोंनि सोलोंनांगौखौ सोलोंनायाव जोंनि लाइफ स्टाइलखौ जोङो इसोरनि हामजा जानाय खांनायाव जों एक्सेलेन्ट जायोब्ला all things will follow you and God will bless you and satisfy upon you नोंखौ इसोरा बोर होगोन आरो नोंनि मावनाय आरो नोंनि सायाव इसोरा गोजोनगोन आरो नोंहा गोजोननाय जागोन नैबेखौ बुंदों ओमफ्राय जोंखौ दाहाय दसे सम जों एसे नायबावनि आङो बेखिनियावनो दोनथ'बाय इसोरा नोंथांमोन आरो जों बयखौबो बोर होनानै देरबाय जेसुनि मुङै आमेन